फेरेंगाया जाबाय सासे हारिनि थै सोबग्रा। खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयनिसिमबो दा मिडियानि गेजेराव माने गोबां गोसारगासिनो दङ। सासे सिस्टारा माने ससियेल मिडियानि गेजेराव माने गोबां खोथा बुंदों, माने बेसेन गोसा खोथा बुंगासिनो दङ। माने बयनिबो चेनेलाव माने दा गोसारगासिनो दङ। जा फेरेंगा सारनि सायाव माने गोबां बाथ्रा सावरायगासिनो दङ। बेफोरबायदि बाथ्राया माने सिगाङावनो माने बेखौ माने पावार थानाय समावनो बुंनो हानांगौमोन आरोना। बे पावार थानाय समाव बुंनायमोनब्ला मोनसेबाबो बिनि फिथाइखौ मोनजागौमोन, थाइसेबाबो थाइनैबाबो बिनि फिथाइखौ मोनजानो आसा दंमोन आरोना। दा नाथाय बिथांमोना पावाराव गैया। दा माने बे बाथ्राखौ दा बुंबाय थानानै माने जेबो खामानियाव होनाय नंला आरो बेफोरो। माने मा बिथांमोना पावाराव गैला, अब्लाबो दा बिसोरो खोनासंनाय नङा आरो बे खामानिखौ मावनाय नङा बिसोरो। बिनि थाखायनो माने दा बुंनानै जेबो लाब गैला। बुंनांगौखौ सिगाङावनो बुंनांगौमोन, नाथाय सिगाङाव बुंनायबा बहुद खामानि होगौमोन आरोना बेफोर रावा। खिन्थु दा जोंना बे सिस्टारा मा फोरमायलांदों, मा बुंदों, फै बिदिब्ला जोङो दसे खोनासंनो लानि नैबे भिडिअ क्लिपखौ। जाबाय सासे हारिनि थै सोबग्रा। जेरैहाय फेरेंगाया गोसोम, बिनि गोसोआबो गोसोम। दिनैहाय जि इन्दिबिफ्रा मैयानि समाव आङो फेरेंगा दाउखा गोसोमनि फारसे आङो भिडिअ लाबोदोंमोन। दिनैहाय गोबाङानो मोजां मोनदों आरो इन्दिबिफ्राथ' मोजां मोनदों, आंखौ सापर्ट होदों। नाथाय सासे सानै दङ एसे दुखु मोनदों, गाज्रि मोनदों खोमा, एसे कमेन्ट हरदों आरो। जेबो नङा, आं बिदिखौ जेबो साना। दिनै फेरेंगाया जाबाय सासे हारिनि थै सोबग्रा। जेरैहाय फेरेंगाया गोसोम, बिनि गोसोआबो गोसोम। दिनैहाय जि इन्दिबिफ्रा फैसा मोननांगौमोन 4 लाख, बे फैसाखौ बेयो फेरेंगाया जाजोबदों। आरो जिबायदि थैनायफोरनोबो फैसा होनांगौ, बियो थैनायफोरनोबो फैसाखौ होआखै। आरो गोथाङै थानायफोराबो जिबायदि मोननांगौ मोनजोबाखै, दासिमबो मोनाखै। 5 बोसोरनै दिनै गोदान सरखार दाफिनलायबाय, दिनैहाय दासिमबो मोनाखै। आरो जिबायदि बिसोरो फरेस्टआवहाय सोनानै होगोन इन्दिबिफोरखौ होनना बुंदों, इन्दिबिफ्रा सासेबो फरेस्टआव साख्रि मोनाखै, सासेबो मोनाखै। गावनि मानसिफोरखौ सोजोबनाय। आरो दिनैहाय साख्रि होगोन इन्दिबिफोरखौ होननानै, दिनै साख्रि होगोन होननानै बुंनाया दिनै साख्रि रावबो मोनाखै। दिनै फरायनायफोरासो मोनोनो। सोरबा इन्दिबिफ्रा फरायनाय थायो नामा? बेवहाय हारिनि थाखाय थाङो।